गिबियावनो साफ्रोमखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंसोरनि लागै मोननैसो गोनांथार रादाबफोर लाबोदों। नोंथांमोना मोजाङै खोनासंलांदो। आरो भिडिअखौ मोजां मोनबा अननानै लाइक आरो शेयार खालामदो आरो गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो। दानिया नायलांदो। मैया आसामनि सेबा बर्डआ 105 खान प्राइभेट स्कुल आरो भेन्सार स्कुलफोरनि सोमोन्दोखौ एबा एफिलिएशनखौ केन्सेल खालामबाय मानोना बेफोर स्कुलफोरा थांनाय 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव मोजां रिजाल्ट खालामनो हायाखै। गासै 105 खान आसामनि प्राइभेट आरो भेन्सार स्कुलफोरखौ सेबा बर्डआ बे बोसोरनि 2023 मायथाइनि 31 मार्च खालारनिफ्राय केन्सेल खालामगोन। बेफोर स्कुलफोरा 2023 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्राय क्लास 9 आव फरायनाय स्टुडेन्टसफोरनि थाखाय रेजिस्ट्रेसन मोननाय नंलिया। 2022 मायथाइयाव गासै 204 स्कुलफोरखौ रिजाल्टफोरखौ जोबोद गाज्रि होननानै मिथिनो मोन्दों। बेफोर स्कुलनि मेट्रिक पास जानाय पारसेन्टेजआ 0 निफ्राय 10 ल'। 294 नि मादाव 40 खान स्कुलफोरनि रिजाल्टआ थांनाय 5 बोसोराव जोबोद गाज्रि जादों। सेबा बर्डआ 187 खान स्कुलफोरखौ खनसे चान्स होबावनाय जादों। 105 खान स्कुलफोरा सेबा बर्डजों केन्सेल खालामजानायफोरनि मादाव बिटिआरनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव गंथाम स्कुल दङ, बाक्सानि डिस्ट्रिक्टआव गंनै स्कुल दङ, बङाइगाव डिस्ट्रिक्टआव गंबा स्कुल दङ, सनितपुर डिस्ट्रिक्टआव गंबा आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गासै 9 स्कुलफोर दङ। बेफोर स्कुलफोरखौ सेबा बर्डआ दायो केन्सेल खालामसिगोन। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि आसामाव बर' मिडियाम स्कुलफोरनि थाखाय 12 थाखोसिम बर' रावावनो फरायनो मोननायनि सुबिदा खालामनानै होसिगोन होननानै बिथाङा बुंदों आरो बिटिआरआव थानाय गासै 10 खाननि कलेजफोरखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जासिगोन होननानैबो बुंदों आरो आसामाव मेडिकेल कलेज फरायनो थाखाय 1000 सिट खालि जानानै दङ होननानैबो बिथाङा बुंदों आरो बे सिटनि मादाव 200 सिटनि गेजेराव ट्राइबेल माइन'रिटि स्टुडेन्टसफोरा गोबां नाजानांगोन होननानैबो बिथाङा बुंदों आरो बिथाङा बेखौबो बुंबावदों दि बड' साहित्य सभानि थाखाय फार्स्ट इनस्टलमेन्ट 50 लाख होनाय जासिगोन होनना बुंदों आरो अल राभाफोरनि थाखाय पार्मानेन्ट अफिस बानायनो थाखाय 2 क्रर होनाय जासिगोन होननानै हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया बुंदों। थांनाय साननैसोनि सिगां रौता दैफुङाव आसाम पुलिसआ सासे सिखावखौ एनकाउन्टार खालामो आरो बिथांनि मुंखौ बिथांमोना केनाराम होननानै बुंदों। बिथाङा सासे मस्ट वान्टेड सिखावमोन, नाथाय बिथाङा केनाराम नङा होननानै दा बेनि बागै जोबोद गोनो गोथोआ जागासिनो दङ, कनफिउसना दासिमबो जागासिनो दङ। बे गोथै सहनि हिन्जावा बुंदों दि बियो केनाराम नङा, बियो डिम्बिस्वर मोसाहारिसो, आंनि हौवा होननानै सासे आइजोआ बेखौ बुंदों आरो केनारामनि बिसियाबो बेयो केनारामनि गोथै सह होननानै बुंदों। डिम्बिस्वरनि बिसियाबो गावनि हौवानि गोथै सह होननानै बुंदों आरो केनाराम बिथांनि बिसियाबो गावनि हौवा होननानै बुंदों, नाथाय दासिमबो बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। बे गोथै सहखौ फबनानै दोननाय जाबायमोन, नाथाय बेखौ बुरखांफिननांगौ होननानै डिम्बिस्वर मोसाहारिनि न'खरनि मानसि आरो बेनि बिसिया दायो डिमान्ड खालामदों। बे थैनाय सुबुङा डिम्बिस्वर मोसाहारिसो ना केनारामसो बेखौ पुलिसआ बुरखाङोब्लासो मिन्थिसिगोन होननानै रादाब मोननाय जादों आरो बेखौ बुरखांनाय जासिगोन होननानैबो मिन्थिनाय जादों। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि बिटिआरआवनो 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिनि रिक्रुटमेन्टखौ खुंनाय जागोन होननानै बिथाङा बुंदों आरो टेट आनजादखौसो आसाम सरकार खुंनानै होगोन होननानै बिथाङा बुंदों। दायो बिटिआरआवनो 3rd आरो 4th ग्रेडनि साख्रिया जागोन होननानै बिथाङा बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। भिडिअखौ मोजां मोनब्ला अननानै लाइक खालामदो, शेयार खालामदो आरो भिडिअ गोदानबा अननानै भिडिअखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबनायसिम नायजानायनि थाखाय गोजोन्थों।